बोरदोनसो खोमा दा गुफुर नों खाया दिनै माथो जोरै मोरैनो खादों ओरैबो मानसि दं ओइ नै जोंनिजों गोजांदोंलै बेखायनो जेकेट गानदों आं अखा हाबाय थादों सानथाम जाबाय अखा हानाया नै बानलु खाग्राफ्रा 15 थाखा केजियाव खायो बिसोरो पाउलुसनाबो माथो हालदै बागाना जाबायलै देनां फैसाया मोनसिगोन बाबो 1.5 लाखखौ दोनखाबायलां ओंखारा जायोलै एफा गुवार हेल' लोगोफोर नै फैलायबाय बानलु खानाय नायनो थांसैलाय मालाय बानलुआ दासिमबो मोनो मानसिफोरना जोंनासो गैला बानलु सिब्र'आ थाब जोबथारोलै बाला बानलु सिब्र'आ बानलु फिसाफ्रा मालाय जि गोबाव गोबाव थायो नै मैया खादों इथिंहाय 60 केजि मोनदोंनो मैयाना आरो दिनै खागोना ओइ गोथौ न' खाथियाव आंनि नङालै मानसिफोरनिसो मालाय ओइ हाब्रु नांबायलै अखा हानाया नै दिनै खागोना ओइखै खागासिनो ओइखैजाय आन्दो जादों बिफां गोजौ गोजौखाय नैलै मा बानलु नेयो साहेब बोरदोनसो खोमा दा गुफुर नों खाया दिनै मोनगौमोन दा जाम्बा 5 केजिसो खानो हाबा 80 थाखासो नैबे मा बानलु दिकेजलि फिसा जालांबायलै बोरायलांबायना बिफाङा आयौ फाग्ला फिसा फिसानो नोगोद फिथाइ दं नै खिनियाव नायलाय बाब नै खिनियाव फाग्ला दंखायोलै 2.5 मनसो मोनमारगोन दिनै खाजोबनो हाबा नै बानलु खाग्राफ्रा 15 थाखा केजियाव खायो बिसोरो फैजोबाखैथ' आरो बोरायलांबायलै थैलांसिगोन पाउलुसनाबो माथो हालदै बागाना जाबायलै देनां फैसाया मोनसिगोन मालाय मोना जाबाय गैयाबाबो 1.5 लाखखौ दोनखाबायलां ओंखारा जायोलै एफा गुवार 1.5 बिगा मोना जायो नामा फैदो थांसै फैदो मालायफोर बानलु खानायफोरखौनो दसे नायफैलाबायदोंमोन आं फैदो थांसैब्रा नायलांसै नै हाब माथो लामायानो गैया हाबलांजाया नै बानलुआनो अयथासार नै अयथासार दंखायोलै नोगोद खाख'नो हानाय नंला माथो जोरै मोरैनो खादों ओरैबो मानसि दं ओइ नै 2.5 मनसो मोनगोनलै ने आदै खाजोबबा मालाय दरलाया बिरदावलायथारसै दाना गारि सालायनाया हौवाफ्रानो हाबावला फैद'
गासै बिगाथामसो जागोनलै ने बानलुआ गोजौनिजों गाहायनिजों गुवारथार जोंनिजों गोजांदोंलै ओंखायनो जेकेट गानदों आं अखा हाबाय थादों सानथाम जाबाय अखा हानाया दिनैसो एसे गारदों थांसै मालायफोर बानलु गाय माबा खाफैनायखौनो दसे गोबाव नायफैबाय आं दसे खाना होबाय मानसिफोरनो ओइ फिस्ला जादों अखा हानाया ओरैबो दं एसे गुवारथार ओइसिम सासे मालिकनिनो बानलुआ